जोङो थांबायनायमोन अरुणाचलाव जोंहा बेरायनो होआ आरो जाना बेरायनो होआ दायो बेयो अरुणाचल अरुणाचलनि दैसाया वाव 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 नैबे समावफोरा सुबिदा होनो हागोन नामा? वाव बे बरिया मोनसे जायगाया वाव वाव जिंसिब्रा नै दा बियो अरुणाचल आरो भुटाना बैलाय बै जाबाय भुटान बे दैसाजों दायो भैरबकुन्द'आव दङ जाबाय बियो जाबाय इसिं भुटान आरो नैबिथिं इन्डिया आसाम जोबोद मोजां बेरायनो गोसो बायदि ओरैबायदि इयाव दैयाबो थान्दा दङ दैफोराबो थान्दा दङ बे दैया मानसि मानसि फैयो नै बिराद थान्दा नै नैबे दैया बिराद गुसु ना नैबे दैया आरो नैबेथिंबो गुसु नै दैयाबो मोजां ना दुगैनो आराम जागोन ना माथो बेयाव दुगैनोबो मोजां जागोन मोजाङाबोथ' मोजां दुगैनो नै दैया बिराद मोजां ना दुगैनोबो मोजां जागोन ओइथिं बारनानो दा जोंखौबो हाबनो होआ बिराद अख्रा जोंनि आसामावबो हाबफायो बिसोर जोंनि इन्डियायावबो हाबो भुटान आर्मिया जोंखौनो हाबनो होआखै दा जोङो नैबे आसामाव दङ बिराद अख्रा खालामबाय जोंखौ बै जाबाय ओइ गेट आरो नैबे गेटनिफ्रायसो ओरै भुटान जागोन आरो नैबे सिथिं आरो आसाम दा आरो बैथिंबो थांनायबो दोङो ओइथिंबो थांनायबो बिथिंबो थांनो होआ मा फेब्रुवारिनि 15 तारिखआव गासैबो अपेनिं खालामजोब्बायबालाय आरो जों थांनो नागिरनाय बेरायनो आरो गैया निसासो बा नारे अलं मिसासो नारे फेब्रुवारिनि 15 तारिखआव अपेनिं खालामजोब्बाय नायालाय मिसा ग्रेकसोलै मिसा र' बेनिखायसो रावखौबो हाबनो होआ फेब्रुवारिनि 15 तारिखआव अल अपेनिं खालामजोब्बायनो आरो जोंथिंबाबो हाबनो होआखै जोङो दायो आसामावनो हाबबाय बे जोंनियानो जाबाय आसाम दालाय मा थांनाय जागोन मा हांगोन नारेंगोदै अरेन्ज जाहैनांसिगोन अरेन्ज नारेंगोदै गोथाव नारें गोदैयाथ' माबायदि जागोन जानायाथ' माबायदि जागोन मोजांबालाय हामायानो मोजां नारें गोदैफोरखौलाय बोरिफोरखौ माहानिफ्राय लाबोनाय बे माने भुटान आरो बेलाय बे आसामनि भुटाना बेयो भुटाननि आरो नैबे आसाम आरो बे नारेंखोदायालाय माने बेबो भुटान आरो बेलाय हा रौता बेबो आरो नोंनियालाय मा होनो ए नंगौ दायो बेसेबां जागोन 50 थाखा जों नारें गोदै जानो नागिरदों आरो बै आइजोफोरनिखौ बिराद गोदै ना आइजोफोरनि नारें गोदैया बिराद गोदै ओंखायसो जानो नागिरदों आरो भुटाननि सानसेयाव बेसेबां खामायनो हायो हाजार हाया बारा मानसि गैयाना बेयाव आगोलाव भुटानाव जानला माला हाबनो मोनोमोन देग्लाय जानला माला हाबनो मोनला अरुणाचलावबो जाहा थाहा हाबनो होला भुटानावबो जाहा थाहा हाबनो होला दायोथ' क्रेक जाजोब्बाय मानसिफोराबो आगोलाव बहुद हाबनो होयोमोन भुटानावबो ओरैनो हाबनो होयोमोन अरुणाचलावबो ओरैनो हाबनो होयोमोन देग्लाय हाबनो होला क्रेक जाजोब्बायलै मानसिफोरा दा गासैबो क्रेक जाजोब्बाय मानसिफोराबो क्रेक जाबाय आरो बैसोरबो आर्मिफोराबो पुलिसफोराबो क्रेक जाजोब्बाय गासैबो दा गोजौ गाखोनायनोसै दा गोजौ
와우 오래 왔네. आगोलनि बेयाव आगोलाव अनेक केरेट दुकान फानोमोन मा फानोमोन बेलेग अनेक दुकान फानोमोन आरो बेयाव आगोलाव बिराद बरिया माथो बायदिसिना गाखोनो मोजां आरो बै गोजौआवबो बाब अनेक बायदिसिना गाखोनो हायो गोजौआव नै हाबाबो सोरबा सोरबा मा नाम दिना गालाङो बेफोराव अनेक मा नाम दिना गालाङो वाव Ayo. Mancing ke laut gua. Yusara. Drone. बिराद समायना माथो नैबे गोजौआव गाखोनो बिराद समायना बाब थान्दा नाङो आरो बेयाव बार नाङो आरो बेयाव गरमावबाबो बेयाव जिरायनो आराम जागोन मारै आगोलाव बेयाव बेलेग दुकान होयोमोन सेरेब दुकान अनेक बायदिसिना दा बेयाव अनेक लेथ्रा खालामना गालांजोबो माबा जौ लोंनाय सिगारेट सोबनाय आरो माबा मोनसे गय जानाय गारनाय अनेक बायदिसिना मोजां खालामना गालांजोबो सोरबाया हांस्लायो बेयावबाबो खिलायो मानसिफोरा बिराद हामा सोरबा बेयावनो न'फोराव सोरबाया हासुयो सोरबा खिलायो सोरबा माबा माबि गदारानो गारलायो बिराद मैला बेयाव सोरबा गोबायो लोंनानै सोरबा जौ लोंनानै सेरेब लोंनानै बेफोराव अनेक लेथ्रा खालामना गालाङो बाय सोरबा हा सुनानै बेयाव मैला खालामो सोरबाया खिनानै गालाङो बेफोरबायदियाव खालामनाङा आरो जेबो खालामनाङा जायगायाबो जोबोद मोजां बेरायनोबो मोजां पाका माने फुरा पाका लामा जाजोब्बाय गोजाननि मानसिफोरा थाफैनोबाबो बेयाव उन्दुनो हागोन बेयाव थानो हागोन बेयावबो थानो हागोन भाराया बेसेबां लागोन फैसाया बेयावबो उन्दुनो हागोन सोरबा गोजाननि बेरायनायफ्रा बेयाव थानो हागोन बेयाव थानो हागोन अनेक मोजां जायगाफोर भारा होग्रासो सेंग्राफोरखौ लोगो मोनदों नै बाय प्रिया दे थांबाय थादो खोनादोंब्ला जेबो नङा दे माथो नायना माथो बिसोर आदा जोंनि बे इउटुब चेनेलनि दे खबर लानोसै इन्टारेस्ट खालायो जों बिसोर नायबाय बै मानसिनाव नाय दे हांसै दायो जों थांसै दा मासि थांगोन